नैबेफोर खायसे हादरफोर जायनि रुल्स एन्ड रेगुलेशन्स होनोब्ला नेमखान्थिफोरा जोंनि भारत हादरजों रुजुयोब्ला बेसेबांबा उल्था एबा बेसेबांबा आलादा। गिबियानो जाहैबाय लक्जमबार्ग। नैबे हादराव पाब्लिक ट्रान्सपर्ट होनोब्ला 100% फ्री, जेरै बास जाहैबाय, ट्रेन जाहैबाय, बायदि बायदि। नेक्स्टआनो जाहैबाय आइसलेण्ड। नैबे हादरखौ मस्किट' फ्री कान्ट्रि होननानै मिथिनानै मोनो। मस्किट' एबा थाम्फैजों लोगोसे नैबे हादराव जिबौबो नुनो मोना। मानो होनोब्ला नैबे आइसलेण्ड हादरा बेसेबांबा थान्दा एबा गुसु। खोनानाय एबा मिथिनाय बायदिब्ला ग्रीनलेण्ड नैबे हादराव मासेबो मोस्रोम नुनो मोना होननानै खोनायो। नेक्स्टआनो जाहैबाय सिंगापुर। नैबे हादराव आबाद मावनायनि बिबाङा जोबोरैनो खम। नैबे हादरनि 90% जानाय खाजाफोरखौनो बिथांमोना गुबुन हादरनिफ्राय बायनानै लाबोनांगौ जायो। नेक्स्टआनो जाहैबाय UAE। नोंथांमोननि गेजेराव माखासेयानो मिथिखागौ जानो हागौ नैबे आरब हादराव मिथिंगाजों दाजानाय गंसेबो दैमा गैया। नुनाय मानि दैमा माखासेया गासैबो मानसिजों दाजानायसो। थिग बिदिनो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ इउटिउबाव साबस्क्राइब खालामनानै लाजायो।